आं दायो दै मटर बनायदों मालायनियाव। आङो दै मटरबो फाहामनो हायो, कारेन्टबो बनायनो हायो आरो बायदिसिनाबो खालामनो हायो। कारेन्ट वेरिंबो खालामो आङो आरो खानायबो सिनबावो। आङो खानायबो सिनो आरो वेरिंबो खालामो। बिनिखाय आङो खानायबो सिनो आरो कारेन्ट वेरिंबो खालामो आरो कारेन्टबो मावो, जेनेबा दै मटरबो मावो। बेनिखाय आं दायो मालायनियाव दै मटरखौ फाहामनो हायदों। दा दै मटरा जादोंना जायाखै माने हामा जादोंसो खोमा, मिथिला मा जादोंखाय दा बे खुवायानो। बिबार दै मटरानो हामा जाबायसो खोमाब्रा, मिथिया। नङाबाथ' गोदान लानांसिगोन, फाहामनोबो हागोन। गोदान लायाबाबो जागोन, फाहामनो हागोन बेखौ उदालगुरिफोराव हायो। फिसासोमोन दा नोंखौ बुगोन आं। बहांनो आरो बेहा बहा खारदों। Dogli, Dogli, 괜찮아. 하래? 아이, 신나이. 신나. 신나. गोदोर जाबाय नै बोसोरसेनि उनाव फिसासोमोन बोसोरसेनि उनाव गोदोर जालांबाय। बे बोसोरसेनि सिगाङाव फिसासोमोन, गोरलैमोन नै। ना आरो मासेखौ सिखाव होथिनांगौ ना। सैमाखौ माने फिसियो माने सिखाव होसोनांगौ। जाहोनाव बिराद सिखाव हायो मोनाबाबो। गथ'फोर सिखाव हायो आरो बै माबा माबि खावनो माबा माबि खावलाङो। बेनिखायसो सैमा फिसिनो गोनां जादों जोंहा। खनसे सिगाङावबोथ' हांसोखौबो लानां मोनावनो खावबाय आरो दाउला खासिखौबो खावबाय। दाउला खासिखौ खावनाया बेनि सिगां हरदिनमोन आरो दाखालि बावैसो हांसोखौबो खावलायबाय। बेनिखायसो सैमाखौ फिसिनो गोनां जादों, सिखाव होसोनो। बे गस्थ'द्राय सिखावा मा खावना लाङो, हांसो खावो, दाउ खावो, साइकेल खावो, अनेक बाइकबो खावो, गारबो खावो। बेनिखायसो दुखुनांथाव बाथ्रा ना। बेनिखायसो सैमाखौ फिसिनांगौ।